खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव सानसेयारि खौरां नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबि खौराङावनो दङ 5.9 मेगनिट्युड गोहोनि बांग्रिंआ सा-सानजा भारतखौ सोमावग्लुंदों। मैया सा-सानजा भारतआव 5.9 मेगनिट्युडनि गोख्रों बांग्रिं फैदों, जायनि जाहोनाव मोनसे गुवार ओनसोल आरो नसुंआरि हादोरफोराव बांग्रिं फैदों। बांग्रिंआ जायगानि सम बादियै बेलासि 4:41 रिंगायाव फैदों। बांग्रिं मावग्लुंनायनि मिरुआ आसामनि सनितपुर जिल्लानि मोनसे नोगोर धेकियाजुलिनिफ्राय 16 किल'मिटारनि गोजानाव दं। सोमावग्लुंनायखौ भारतआवल' नङा, नाथाय बांलादेश, नेपाल, म्यानमार, भुटान आरो खोला चीननि माखासे बाहागोफोरावबो मोनदांनो हादों। ओनसोलनि थागिरिफोरा गोख्रों सोमावग्लुंनायनि खौरां मोन्दों, जायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरा रैखाथिनि थाखाय गाव गावनि बिल्डिंफोरखौ नागारना थांदों। दासिम रावबो सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। बिबानगिरिफोरा थासारिखौ नोजोर होगासिनो दं आरो सुबुंफोरखौ रैखाथि नेमफोरखौ मानिनो आरो सांग्रां थानो खावलायदों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ भारतनि गिबिसिन औवाजों बानायनाय बाय'इथानल प्लान्टखौ बेखेवो आरो मोनसे गोदान पलिप्रपाइलिन इउनिटनि थाखाय बिथा गायसनो। पिएम मदिआ आसामाव जौगाखां बिथांखिफोरखौ बेखेवदों। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ मैया आसामाव गोबां मख'जाथाव जौगाखां बिथांखिफोरखौ बेखेवदों, जायनि गासै बेसेना रोजा-रोजा कौटि जागोन। बेफोर बिथांखिफोरनि थांखिया हादोरसानि बिथायारि सानज'थाय, गोहो खोन्दो आरो सावस्रि सिबिथायखौ बांहोनाय। नुमलीगड़आव गाहाय मन्थ्रिया भारतनि गिबिसिन सेकेन्ड जेनेरेशन बाय'इथानल प्लान्टखौ बेखेवो, जायखौ औवाजों बानायनाय जादों। बे मावथांखिनि थाखाय 5,000 कौटि रां खरसा जादों आरो बेनि थांखिया जीवाश्म थावनिनि सायाव सोनारनायखौ खमायनायजों लोगोसे सोदांफिननाय गोहोनि बाहायनायखौ बांहोनायाव भारतखौ हेफाजाब होनाय। बेजों लोगोसे बिथाङा 7,230 कौटि रांनि मोनसे पलिप्रपाइलिन प्लान्टनि फाउन्डेसनखौ बेखेवनानै होयो। बेनि सिगां दरं जिल्लायाव गाहाय मन्थ्रि मदिआ 6,500 कौटि रांसो बेसेननि बिथांखिफोरखौ बेखेवदों। बे मावथांखिफोरनि गेजेराव दं दरं मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि, गंसे जिएनएम फरायसालि आरो गंसे बिएससि नार्सिं कलेज। प्राइम मिनिस्टार रामआ गुवाहाटी रिं रड आरो ब्रह्मपुत्र दैमानि सायाव कुरुआ नारेंगी दालांनि अन्थाइ खाम्फाबो गायसनो। बे मावथांखिफोरखौ हान्था-मेलाखौ बांहोनो आरो ओनसोलाव रांखान्थियारि जौगानायखौ थुलुंगा होनो थाखाय महर होनाय जादों। बे हाबाफारियाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मायाबो नुजाथिदों। थामथि खौराङाव दङ इउपिपिएलआ बिटिसि पल मेनिफेस्ट' बेखेवदों, जाय गोरोबथाफोरखौ आबुङै मावफुंगोन आरो जौगानायखौ थि खालामगोन होनना खोथा होदों। इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलआ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिनि फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय गावनि मेनिफेस्ट' बिलाइखौ मावख'आरि महरै फोसावबाय, जेराव बड' गोजोन गोरोबथाखौ आबुङै मावफुंनाय आरो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरनि सिङाव थानाय साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय जौगाखांनायनि खोथा होनायनि सायाव नोजोर होनाय जादों। 14 सेप्तेम्बराव क'क्राझाराव फोसावजानाय बे फोसाव बिलाइआ मोनबा गुबै थांखिफोरनि सायाव बिथा खालामनाय जादों। गुबै गेरेन्टिफोरा जाबाय बिमा मा अरुण'दय स्किमनि सिङाव मोनफ्रोमबो नखरनो दानारि 1,250 रां। गासै आयेन बायदियै बिटिआर थाग्राफोरनि थाखाय हानि मोनथायखौ रैखाथि होनाय। गासै 26 हारिफोरनि थाखाय राव आरो हारिमुखौ रैखाथि होनाय। 2,50,000निबो बांसिन लाइमोनफोरनि थाखाय गुनगोनां सोलोंथाय आरो साख्रिनि खाबु। हारियारि खौसेथिखौ बांहोनो थाखाय बड'लेण्ड हेपिनेस मिशन जागायनाय। फोसाव बिलाइनि गुबुन बिथांखिफोरा जाबाय गाहाय सेक्टरफोराव 10,000 कौटि रां थिसननाय, 3,000निबो बांसिन गामिफोराव गासैबो बोथोरनि लामाफोर लुफुंनाय आरो फरायसाफोरनो राङारि मददनि गोनांथि जानाय फरायसाफोरनो स्कलारशिप होनाय।
दोलोआ आइजो आरो लाइमोनफोरनो राङारि मदद होनो आरो मोनफ्रोमबो ओनसोलाव रोंग'थि जौगाथाय मिरु गायसननो थांखि लादों। बे फोसावबिलाइ फोसावनायाव इउपिपिएलनि गायसनगिरि आफादगिरि उरखावगोरा ब्रह्म, एमपि जयन्त बसुमतारी आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोराबो बाहागो लादों। ब्रैथि खौराङाव दङ हाग्रामा महिलारिया भट बायनायनि थाखाय बादायारिफोरखौ सोंखारिदों। बिपिएफआ बड'लेण्डनि बिसायख'थियाव देरहासारनो थाखाय थियारि दं होनना बुङो। बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया बेरेखा हान्जाखौ सोंखारिदों, देरहानायनि आसा खालामदों। बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया मैया बेरेखा दोलोफोरखौ भट बायनायनि अजद होयो। मानोना फैबाय थानाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसि बिसायख'थियाव गावनि बिजाथिनि देरहानाया रोखा होननानै फोसावो। बिपिएफनि बिजाथि बेगम आखतारा आहमेदनि थाखाय रंगासारा गामियाव मोनसे गिदिर रेलियाव बाहागो लानानै महिलारि बिथाङा बुङो दि बिसायख'थिया थार राजखान्थि आरो सोबख'नायनि गेजेरनि दावहा। बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमाया दाबि खालामदों दि इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएल आरो भारतीय जनता पार्टी बिजेपि मोन्नैबो भट होगिरिफोरनि घुस होनो नाजागासिनो दं। बेगम आखतारा आहमेदनि देरहानाया 100% रोखा दं, महिलारिया बाक्सा जिल्लायाव गावनि मददगिरिफोरखौ बुङो। बिथाङा फोथायनाय फोरमायदों दि बिथांनि दोलोआ गाव खुंथायारि आफादखौ फिन दैदेनगोन। महिलारिया गुबैयै इउपिपिएलनि दानि एमपि जयन्त बसुमतारीनि सायावबो सोंखारिदों। बियो बिखौ गोख्रों बिबुंथि होनानै नेवसिगारदों। आं बिखौ सिनायाखै। महिलारिया सुबुरुन होदों दि इउपिपिएलनि गोहोआ गोख्रैनो गोमालांनो हमदों। बे खेबाव इउपिपिएलआ जोबगोन होनना बिथाङा दोलोनि मावथि आरो मददगिरिफोरखौ थुलुंगा होनानै बुङो। बाथि खौराङाव दङ आसामआ गासै बिटिआरआव दैबाना आरो खुरखानाय होबथानाय मावथांखिफोरखौ बांहोगोन। मन्थ्रि पीयूष हाजरिका। आसाम सोरखारा बिटिआरआव दैबाना होबथानायनि गिदिर मावथांखि फोसावदों। आसामनि दै सम्पद मन्थ्रि पीयूष हाजरिका बिथाङा 14 सेप्तेम्बराव फोसावो दि हादोरसा सोरखारा बिटिआरखौ दैबाना आरो खुरखानायनिफ्राय रैखाथि होनो थाखाय गोबां गोनां मावथांखि लादों। बे नाजानायफोरा मोनसे बेबादि ओनसोलनि थाखाय गोलाव समनि राहा दिहुननायाव मिरु खालामनाय, जाय गोबां समावनो मिथिंगायारि खैफोदजों मोगा-मोगि जायो। 2020 आरो 2024 मायथाइनि गेजेराव बाक्सा, चिरां, कक्राझार, तामुलपुर आरो उदालगुरि जिल्लाफोराव मावथांखिफोरखौ मावफुंनाय जादों। गोदानै मावफुंजानाय राहाफोरा जाबाय दैमानि बान्दोफोरखौ फोसाबनाय आरो गोख्रों खालामनाय, जीआईएस मेपिं बाहायनाय आरो मोगथां समाव दैबाना नायनाय आरो इयुन रादाबनि थाखाय खान्थि गायसननाय। मावख'आरि खारिथिनि बादिब्ला बाक्सा जिल्लाया 108 कौटि रांनि 30 प्रजेक्टफोरखौ आबुं खालामबाय। चिराङाव 56 कौटि रांनिबो बांसिन खरसा गोनां 33 प्रजेक्टफोरखौ फोजोबबाय। कक्राझाराव दैबाना होबथानायनि राहाफोरा दा कक्राझार मेडिकेल कलेजजों लोगोसे गाहाय रायजोआरि बिल्डिंफोरखौ लाफायो। तामुलपुराव 137 कौटि रांनि प्रजेक्ट लानानै बयनिख्रुइ बांसिन रां खाथायनाय जादों। उदालगुरियाव जेराव आबाद हाफोरा गले गले खहा जायो, बेयाव 88 कौटि रांनि मावथांखि सोलिगासिनो दं। मन्थ्रि हाजरिका बिथाङा फोरमायबावो दि सोरखारनि नोजोरा खालि गोरलै फोसाबनायखौल' नोजोर होनाय नङा, बेयो दोरोङारि आदबफोरखौ गोदान बिरोंदामिनजों सरजाबफायो। जोंनि थांखिया जिउखौ रैखाथि होनाय आरो बेखौ थि खालामनाय दि सुबुंफोरा मोनफ्रोमबो दैज्लां बोथोराव गावनि नखरखौ खोमानानै लानो गिनानै थानो नाङा होनना बिथाङा बुङो। मावख'आरिफोरा फोरमायो दि दानि बिथांखिफोरा आसामनि हा, न'-बां आरो इनफ्रास्ट्राक्चारनि बोसोरारि खहा जानाय आरो जेंनानि थाखाय अरायथा नङै रैखाथि राहाफोरनि फारसे सोलायनायखौ दिन्थियो। द'थि खौराङाव दङ नागालेन्डआव सिग्रोमनाया सोलिबाय थानायनि जाहोनाव आलफा आइनि सानै सोद्रोमाफोरा सारेन्डार जादों। इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ आसाम इन्डिपेन्डेन्टआ गुबुन मोनसे दोहौजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। बे सप्तायाव आरोबाव सानै केडारफोरा गावखौ गथायबाय। अनुपम असम आरो चिन्मय असम मुंनि सानैया गावखौनो नागालेन्ड पुलिसनि आखायाव गथायना होयो। बेनि उनाव तिनिसुकिया पुलिसनि मोनसे हानजाया सानैखौ गावसोरनि आवथायाव लानो थाखाय ओंखारबाय। बावैसो सिगां 11 सेप्तेम्बराव सिनियर आलफा आइनि कामान्डार मृगांका असम, जायखौ बुद्धेश्वर गहाय होननानैबो मिथिनाय जायो, बिथांनि आखाइ दैखांनायनि उनाव बे जाथाया जादों।
15 बोसोर बैसोगोरा मृगांका बिथाङा MQ सिरिजनि राइफल आरो आखाइनि ग्रेनेड गथायना होयो। बिथाङा दा सोंनाय फिन्नायनि सिङाव दं आरो बिथांखौ हान्जानि मावफुंनाय आरो रांनि सायाव गोनांथार खौरां होगोन होनना मिजिंथिनाय जादों। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बावैसो आखाइ दैखांनाया आलफा आइनि सुबुं गोहो आरो गोसोआ खमायलांबाय थानायनि इसारा होयो, मानोना रैखाथि हान्जाफोरा ओनसोलाव गावसोरनि मावफारियाफोरखौ गोख्रों खालामगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ हाग्रामा महिलारिया BTC बिसायख'थिनि सिगां BPFनि भिजन डकुमेन्टखौ फोसावो। हानि मोनथाय लाइमोनफोरखौ गोख्रों खालामनायनि खोथा होयो। BPFआ फैबाय थानाय BTC बिसायख'थिनि थाखाय बिसायख'थिनि खोथा फोसावदों। दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया क'क्राझाराव थानाय BPF मावख'आव फोसावबिलाइ गथायो। BPFनि बिथांखिया मोनबा गाहाय रादाय होनायफोरनि सायाव गोसो होयो। गिबि रादाय होनायफोरा जाबाय 2003 मायथाइनि BTC गोरोबथा बादियै BTC ओनसोलाव गोदान हा सार्भे खालामनाय। बेनि अनगायैबो दोलोआ गासैबो रोंग'थि गोनां सुबुंफोरनो आयेनारि हानि मोनथाय होनो समायखिरा लायो, जायफोरा आथिखालाव बेनि आंखाल। बिथांमोनहा 2005 मायथाइनि भटार फारिलाइखौ उदायथिखौ फोरमान खालामनो थाखाय बाहायनो सानदों। बेकारनि हेंथायै जुजिनो थाखाय BPFआ लाइमोनफोरखौ गावबा गावनि फालांगि जागायजेननायाव मदद होनो थाखाय बोसोरफ्रोमबो 100 कौटि रां होनायनि खोथा होदों। बे फोसावबिलाइयाव गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफोरनि थाखाय राङारि मददबो होनाय जादों। बेयो बैसोगोरा नोगोरारिफोर आरो जुनिया गोनांथि गोनां सुबुंफोरनि थाखाय बोसोरफ्रोमबो 10 कौटि रांनि खोथा होयो। लोगोसे आइजो गोहो बांहोनायनि थाखाय 40 कौटि रां आरो खम इनकाम गोनां सुबुंफोरनि थाखाय बोसोरफ्रोमबो 50 कौटि रांनि पेकेज होनाय जागोन। बे मोनबा समायखिराफोरनि अनगायैबो BPFनि फोसावबिलाइयाव आरोबाव मोन 98 रादाय होनाय दं। बे समायखिराफोरा जौगानायनिफ्राय लानानै समाज अनसायसिम गोबां आयदाफोरखौ लाफायो, जायनि थांखिया BTC ओनसोलनि सुबुंफोरनि जिउ खुंनायखौ जौगाहोनाय। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।